खुलुमबाय अनजालि अनजालु लोगोफोर गासै इसोरजोंनो मोजां मोनजाग्रा गासैनिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ नोंसोरनो जासिग्रोनाय जाबाय। आं सिगांनि गरनैसो फैसाखौ दिन्थिनो लादों। बे जाबाय ब्रिटिशफोरनि फैसा। ओरै नायोबा रानि नुगोन आरो हरै उल्थायबा राजा नुगोन। नायदो आरो नैबेनो राजाया। बेनो जाबाय ब्रिटिशफोरनि फैसा। आरो नैबे मोनसे दङ, बेबो एखेयानो। नायदो नै, बेबो राजा दङ, ओमफ्राय ओरै फारसेथिं नायोबा बेहा राजा गैया आरो 1919 सन नुगोन आरो गैला, मोले मोले जाबाय, गोमोरहांहां। सिगांनि जोंनि गोदोनि बिमा बिफाया गोबां बेफोरबायदि फैसाखौ बाहायनो मोन्दों, नाथाय दोननानै दाननो रोङाखै आरोना, उनाव नायगोन होननानै जोंबो नुगौमोन नङाब्ला। नैबे जाबाय 10 फैसा। बेखौ जों माब्लाबा माब्लाबा बाजारावबो नुखायो, हारसाफोरनि माबायाव दोननाय, उन्दैफोरनोबो गानहोनो बायखायो। बेनो 10 फैसा। आरो मोनसे डिजाइन दंबावो नै, 10 फैसाया गोजों फिसानो, बेबो 10 फैसा। आरो नैबेयो 1000 आरोना, गोदोनि गुवार गुवार लांगाब लांगाब। बेजों जों गोदोहाय फैसा जानाय गेलेयोमोन आरोना। ओरैनो बेबो 1000। फैसा जानाय गेलेनायाव उन्दै समाव गुथि बानायनायाव मोजांमोन आरोना, बेखौनो जमा दोननाय जादोंमोन आरोना, माब्लाबा गोसोखांबा नायनो होननानै। नैबे आथोना आरोना, बे आथोनाखौबो जों नुबोखादों। बे आथोनायाबो डिजाइन दङमोन। नैबेबो बेबो आथोना आरो दस्रा डिजाइन दंबावो। नैबेहाय नायनो नुनो मोनगोन स्टिलनि। ओमफ्राय नैबेहाय जागोन 1000, बेबो 1000 गुवार आरोना, 1000 गुवार दंमोन आरो आगोलाव, दा नुला बिसोरखौ। नायनो हागोन नै, बिसोर 1000 आरोना, बै 5, 5नि फैसा दङ माखासे 1000आव होदेरनाय। ओमफ्राय नैबे 5 आरोना, 5 गथायानो। नायदो बै डिजाइना, बे डिजाइनाबो एसे फुराना जाबाय आरो दानि उन्दैफ्राथ' बे डिजाइनखौ बाहायनोनो मोननाय नंला। बेनोसै आरोना, उनाव नेक्स्ट लोगो मोनफिनगोन। बेयावनो दोनथ'नाय जाबाय। बाय बाय।